नै जोंहा बेमारिया बेमारि नङाब्रा लोमजादों लाजिलायो बेमारिया बिफा जासिगोनखाय फाग्ला बुंहरानलाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू द बोडो कपल यूट्यूब चैनल लोगोफोर दानि बावैसो अखाया नागारबाय आरोना ओमफ्राय गोजां बोथोर जाहांबाय नालाय ओंखायनो आं जेकेट गानदों दिनै अखा हानाय बोथोरखाय गुसु जादों बोथोरा दा आं जेडेक्स मोनाव थांनो नागिरदों बिथाङा लोमजानाया 6 दिनसो जाबायनो बेखौनो नायनो होननानै थांनो नागिरदों आरो आं बिसिनाव दा दसे ओमफ्राय ओंखारनायबो जाथाराखै आंबो बारा माने बेरायनायबो जाथाराखै न'निफ्रायनो खामानि बिजिनि थाखायनो ओमफ्राय मिस्ट्रिफोरबो लादों नालाय न'आव एसे खामानि मावगासिनो दा बिथांखौ नायनो होननानै थांनो ओंखारदों आरो आं दा थांनि र' बारा गोजान जाखाया नालाय जोंहा न'निफ्राय बिथांनि न'आ 6 किल'मिटारसो जायो आरो 5-6 किल'मिटारसो बारा गोजान जाया खाथियावनो थांनि र' मा अबस्था जादों बिथाङा लोमजानाया एसे बारा जादोंनो हामदोंना हामाखै नायनि आं फनजोंलाय खबर लाबाय थानाय जादों थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ सिंग्रा लाबाय सिंग्रा बिथांनो पकरा लानोसै ओमफ्राय नै जोंना मालिकआ सिंग्रा मालिकआ अमिताभ बच्चन बांगाल बुरि बायदि जाना दं नों बेमारि जाफादों नामा नो मा लाबोदों दे बाव बेमारनो जाग्रा लाबोदों सोलाबलाब जादों दा बोरै इयो आं दा मोनफैबाय बिथाङा र' उन्दुनासो दं दा ओइ र' बेमारिया नै ओमफ्राय सानबेसे जागोनलाय लोमजानायालाय सप्तासे ना आंबो सम मोनथाराखैमोन ओंखायनो दिनैसो फैबाय आङो मैया फन हरदोंमोन आङो रोजा रोजा साबायखर नायफैनायनि थाखाय मा लाबोदों सिंग्रा लाबोदोंला आंनो सिंग्रा जानो हागोन ना सिंग्राखौ थावनि बुस्थु जानाखै जाजायो जन्दिस आरोना जन्दिस ओमफ्राय आं बुंनायखौ लोंनो लोङाखै नोंलाय नारें सेबना लोंनो होननाय अखा हानायखौ लोङासै जिराय दसे बिफा जानोसो लोमजादों फाग्ला सोङोब्रा रोंगौ जिराय लोगोफोर दायो नै जोंहा बाजै दिबिका दरलिया साहा लाबोबाय फुदुंनानै बेसेबां बाहायनो ना बाहायबाबो बाहायख'नो हाया जोंनाथ' एन्जरसो अरसिलायनानै दङ माबायानो आंना ट्रियानो एन्जर अरफ्रामजोब्बाय बेनोथ' माबाया ओइ बाखस दङ नोंसोर लोंदों गाइखेर साहा आं लोंदों नै जोंहा बेमारिया बेमारि नङाब्रा लोमजादों लाजिलायो बेमारिया बिफा जासिगोनखाय मानसिया हाबमारदों बियो हाबनायाबा दानि दिनाव ओरैनो थानायनि सम गैला लोगोफोर बयनोबो नांगौ रां गैयाब्ला बे दुनियाव नोंखौ रावबो सिनायला जेराव नोंथांमोना 1x साइडनि सिङाव गोबां गेम गेलेनानै रां आरजिनो हागोन जेरै क्रिकेट फुटबल आरो माखासे लाइभ गेमफोरबो गेलेनो हागोन बेवहाय गेलेनोबो जोबोद इजि लोगोफोर आरो फुल्लि सेफटि जेराव नोंथांमोना पार्सनेल डिटेल्स बेंक एकाउन्ट एड खालामाब्लाबो नोंथांमोना क्रिप्ट' एकाउन्टजों उइद्र' खालामनानै लानो हागोन बिदिब्ला लोगोफोर थाबैनो डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय आंनि प्रम' कड बड' 7खौ इउज खालामब्ला वेलकाम ब'नास मोननो हागोन आरो बेजों लोगोसे गोबां गिफ्टफोरबो मोननो हागोन लिंकआ कमेन्टआव पिन खालामखानाय दं थाबैनो डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै गेलेब्लानो जाबाय आरो नोंथांमोना गोबां रां आरजिनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नै पकरि जादों माबायदि पकरिया टेस्टखौ खिथादो पकरियाथ' गोजा गोथाव ना आं एवनानै लाबोनाय हामफे एवनाय न'सो माबादों हामफे एवनांदों हामफे एवनांदों आंबा बेमारि बायदि जाफालायदों बेमारि जादों बारा बेमार नुवाखै थ' मिज'रामाव थांसैलाय जोंहा माबायाव बै ग्लासनि माबा दंना ब्रिजआव ग्लासनि ब्रिज बिराद थांनो लुबैदों बेयाव बरफ गोलैगासिनो ना टावाङाव
बर' गोलैगासिनो Tawangnya jangan बर'बा हाबना फैबाय आं बेयाव इउटुबाव नागिरदों दा टावाङाव बरफ गोलैदों गोलैयाखै गोलैदों टावाङाव गोलैयाखै आं एकदम बुमलाव गोलैदों गोलैदों टावावनो गोलैदों हा दङ थांनांगोन दे Aduh, सिंग्राखौ जानोसै आं लाबोनायखौनो नै nggak bedeng. आरो नों खोजाया इयो पक'रा जादो नों जाया जाग्रोलाय नोङो जाग्रो दैमादो जाग्रोनांगौब्रा Ada ini betul थ' लोगोफोर साहाबो लोंखांबाय दायो थांनोसै ओमफ्राय सिंग्राबो लाबोदोंमोन नालाय बेमारनो लाबोनायखौ आंसो जाफिनजोब्बाय बेमाराया नै साम' जानो बिगासिनो दं अख' गुजुगासिनो दे मोजाङै थाबानो जाबाय मुलिफोरखौ मोजां जाबाय था बांद्रायबो जानाङा डक्टरनि बुंनायफोरखौ मिथिबाय गासिबो डक्टरनि बुंनाय बायदि जाजाजोबा दालाय सार जन्दिस जादों बे दाउदै जानो होयोब्रा आंखौ डक्टरा एक्चुअलि बे डक्टर नङा बियो डक्टर नङा बियो होमबा आरो माखासे बुंथ'ला आङो सोरबाफोरा एसे गाज्रि मोननो हागौना डक्टर लाजि मोननो हागौना सोरबा सोरबा बुङो ना लकेलखौ जादोंब्रा नोङो लकेल रोसि दाउ रोसियाथ' जाजागोन आरोना दाउ रोसिफोर जादो आं गाज्रि जन्दिस जागासिनो बुरबुगा आं बुरबुगा दाउदै जानांगौनो बिराद बयल कनि खाबि जागौलै आंखो जादोंबो बे जानानै मोनसे बाराबो जाना होबाय ना जन्दिस ओमफ्राय दाउदै जाबा बारा जाखायो जन्दिस आरिया बुंबाय रायबायसो आंखो मानो नों दाउदै जानांगौ होननानै बिदि आरो दे होमबा थाथ'दो नेक्स्ट प्लानिं अबाव थांगोन जोङो प्रजेक्ट मोनसे लानोसै अबाव थांनायनि आं दायो टाउनाव थांसै एसे बाजार खालामनांगौ दङ थ' लोगोफोर दायो आङो नै टाउनाव मोनफैबाय बेग लानो नागिरदों आरोना जोंहा नैबे सासे ব্রাদারনিয়াও কেনেকুৱা খবৰ পাতি আছো দা ভালে ভালে আছে না মই এতিয়া বেগ চালো আপোনাৰ দোকানৰ অলপ এড্ৰেছটো কৈ দিব কোনখিনিত আছে মাজবাট মেইন টাউনৰ গোৱাৰী কমপ্লেক্সৰ ভিতৰত গোৱাৰী কমপ্লেক্সৰ ভিতৰত আৰু আপোনাৰ দোকানৰ নামটো কি বলে জানে মানুহবিলাক দীপাঞ্জলি বিউটি জন বহুতে গম নাপায় চাগে কোনবা কিন্তু গমটো পায় কোনবা কিন্তু দোকানৰ নামটো ইমান গম নাপায় ন হয় কাস্টমাৰফাটো বহুত ফैयो কাস্টমাर বিলাটো বহুত আহে হয় ছোৱালী বিলা বেছি আহে চাগে ন মানে नोंथांमोना बेहाय मेकआप सेकआप माबा माबि देलायग्रा मुवाफोर नांगौबा सिख्लाफ्रा लांफैनो हागोन बेनिफ्राय दा नै आं बेग लादों आरो बिनियाव गोबां माने खम प्राइसआवनो मोनदों दा बेगखौ किमान पार्सेन्ट डिसकाउन्ट দিব মোক বেগটো 25% আৰু যোনে যোনে মোৰ ভিডিঅ' চাই পেলাই আহিব তাৰ কাৰণে কিমান পাৰ্চেন্ট ডিসকাউন্ট কৰিব মোৰ অডিয়েন্সৰ কাৰণে 20% होमबा नोंथांमोना फैबानो जाबाय लांफै माजबाटआव जायफोर माजबाट एरियानि आं दा माने खामानि मावनो थांनो नागिरदों মই এতিয়া बेंगलुरुत जाम কাম কৰিব কাৰণে কাৰণে ললো আৰু বেগটো दा नै नायनो हागोन नोंथांमोना बेगखौ लाबाय आं হেফালে আছে আমাৰ বাইদেউ তেওঁৰ দোকান আছে চাগে না মোৰ দোকান নাই মই টিচাৰ আমার ভুল হয়েছে ক্ষমা করে দেন টিচাৰ সৰি মই মানে আপোনাৰ দিকে ঘুমাই গলো আৰু কি কৰি আছে কি লৈছে চাইছো আৰু ই অলপ বেছি দাম কয় ন সেই কাৰণে মানে অলপ মানে ডিসকাউন্ট কৰিব কাৰণে আহিলো আৰু বাইদেউ ঠিকই আছে বাইদেউ এতিয়া কোনটো স্কুলত টিচিং কৰি আছে ওৰাং মডেল ঠিকই আছে মানে মোৰ ভিডিঅটো চাই থাকে বাইদেউ মই চাও ভাল লাগে থ্যাংক ইউ বাইদেউৰ কাৰণে দাদা বলে কাম কৰিব যাব এতিয়া কাম কৰা ভিডিঅ বেংগলৰত যাম কাম কৰিব কাৰণে চাই থাকিবা ন চাই থাকিব নবীনৰ লগত সমান পৰিছিল ন একেলগে স্কুলমেট হয় মোৰ অসমীয়াটো কেনেকুৱা টুটা ফুটা না টুটা ফুটা আৰু আমাৰো বড়তো টুটা ফুটা আকৌ টুটা ফুটা এনেকৈ চলি আছে হয় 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 হলেওটো বুজি পায় পাও বুজি পাইছো না মোৰ কথা কোৱাবিলা এনেকুৱাই আৰু আমাৰটো আৰু নবীনৰ দোকানৰ পৰা আপুনি কিবা কিবি লব আহে না নাহে মই ৰেগুলাৰ কাস্টমাৰ হয় ৰেগুলাৰ কসমেটিক হক বেগ হক যি হক ভাইটিৰ কিবা লাগিলেও নবীনৰ দোকান জিন্দাবাদ আৰু হি বাকি সাকি দিয়ে না নিদিয়ে দিয়ে বাকি দিয়ে বাকি লৈ যাব লাগে তাৰ পৰা মই আজি বাকিয়ে লম হাই আছে দাদাই মানে ইউটিউবৰ পেমেন্ট পালে দিবতো এইকাৰণে আপোনালোকে ভিডিওটো যিমান পাৰে মানে লাইক কৰি হয় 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 লাইক কমেন্ট শেয়ার যি পাৰে কৰি দিব মাজবাৰত বহুতে চিনি নাপায় বহুতে চিনি পায় মোবাইল দোকানী কিটা চিনি পায় ধন্যবাদ বাইদেউৰ কাৰণে বাইদেউ টিচিং হয় টিচাर थैंक यू नोंथांमोना नै बेहाय देलायग्रा मुवा मोनगोन नै गोबां दं बेहाय माने बयबो फैयो आरो आं दा बेग लानो थाखाय फैदों नबीननियाव
नैथिं गेलेग्रा मुवाफोरबो दं आं दा बेगखौ लानोसै नै बबे मोनसेखौ लानांगौ नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय बबेखौ मोजां नुदों लोगोफोर दा नोंथांमोना नैबे दुकानाव माखासे ब्रेन्डनिबो बुस्थु मोननो हागोन आरो ना नैबेहाय दं नै फ्लिक्स ना कि इटु फ्लिक्सर কি বস্তু ইটো গোটে মানে সেট সেট মানে এইটো ক'ত লগাই এইটো মুখত মুখত লগাই এতিয়া এই এইটো কি কিবা ফ্ৰী পাই আছে দুখন হয় ফ্ৰী আছে টোনাৰ ফ্ৰী হয় আৰু ছোৱালীবিলাকহে জানিব এইটো ক'ত লগাই ছোৱালীবিলাকৰ মাজত মানে ফেমাস প্ৰডাক্ট স্কিনটো ভাল হয় আৰু ন এইটো লগালে দুটা আছে ইয়া আৰু ব্ৰেণ্ডৰ মাল আহিলে ডিসকাউন্ট পাবো ন 15% ঠিক আছে माने मानसिफोरखौ एसे गोसोम नुबाबो बेवहाय ब्राइटनेस लगाबो नालागे मोबाइलत ब्राइटनेस दिबो नालागे दादाई माने ब्राइटनेस तो দি দিব আৰু হি গোটে ব্রাইটনেস কৰা আইটেমস গিলা আছে আৰু ইয়াৰ তাত ন প্ৰডাক্টস বিলা আছে ব্রাইটনেস কৰা ছোৱালী বিলা জুনে ৰিল সেলস বনায় ইয়াৰ পৰা কিছুমান মেকআপ চেকআপ কিবা কিবি লৈ যাই পেলাই মানে বনাব পাৰিব এটোৱে আৰু ন মই লৈ যাম বেগটো बेगखौ आं दा लांसै थ' लोगोफोर फाइनालि दा न' मोनफैबाय नै बेगा बिराद गिदिर ओमफ्रायथ' निस्काया मा जागोन नोङो मा नांगौ हा मा जागोन हा मा जानो मेथाइ थ' लोगोफोर आं दा फाइनालि न' मोनफैयो आरो ना बेनिफ्राय बेगखौ नायदो नोंथांमोना नै बिराद गिदिर बेगा बेनो आरो ना बेगा बेंगलराव खामानि मावनो थांसै आं नै बेग लाबोखाबाय थ' सोरबा सोरबा सोंनो हागौ बेगनि प्राइसखौ बेसेबां लाखो होननानै 3,000निफ्राय 4,000नि गेजेराव लादों आरो ना आसपास 4,000बो नंजोबा 3,000बो नंजोबा माने 3,000नि गोजौआव 4,000नि गाहायाव आरो 3,000निफ्राय 4,000नि गेजेराव लादों दा नायनो हागोन नोंथांमोना नै बेबायदि बेगनि लुक्सआ दामाबो गिदिर थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय